लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे फिसा खौरां लाबोना होफैदों जाय फिसा खौराङानो इन्टारेस्टिंबो आरो सोरबा सासेनि थाखाय जोबोद गिदिर बा जोबोद मोजां खामानिबो जानो हागौ बेनि सोमोन्दै नोंथांमोननो आं दिनै खिन्थानो आखायाव लाफैनाय जाहैदों बे बायध'था बावैसो फैदों बे इनफरमेसना माने दिनैनो नोंथांमोना डेटखौ नायबाबो नुनो मोनगोन जेबो नङा गाहायथिं दा बोखोलांगोन आङो दा बे जाहैबाय नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर थांनाय दानाव टेट एप्लाइ खालामदोंमोन टेट एप्लाइ खालामनाय समावहाय जोंना ओरैबायदि सरकाराबो बिदिनो जाहैबाय माथो होनबावनो जोंखौ बयबो एप्लाइ खालामनो हागोन बादि बयबो एलाउ खालामनानै होदोंमोन टेट एप्लाइ खालामनायाव इउ पि आरो एल पि नि खोथाखौ आं बुंदों दा बे एल पि आरो इउ पि नि खोथायाव जायफोर बिथांमोना टेट एप्लाइ खालामदोंमोन दा उनावहाय लास्टाव माने सेकेन्ड स्टेपाव ओरैबायदि खालामना होदों जायफ्रा डि एल एड लादों अर्थात बि एड लादों दा बेफोरनि फोरमान पत्र लिरनो थाखाय नांगौनि थाखाय एडमिसन रिसिप्ट बिदोंमोन एडमिसन रिसिप्ट बिनायाव नाथाय जायफोरहा डि एल एड आरो बि एड नि जेबो एडमिसन गैयाबाबो एप्लाइ खालामदोंमोन हथात डिप्ल'मा गैयालासे ओरैनो एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोनहा रेजेक्ट जादों दानिया रेजेक्ट जानायाथ' रेजेक्ट जाबाय नाथाय रेजेक्ट जानायनि सिगाङावनो एगजामिनेसन फिसखौ पेमेन्ट खालामनानै हरनांगौ जादोंमोन दा पेमेन्टआ रिफान्ड जानांगौ दा बेनि सायावनो साननानै आङो बे बाथ्राखौ बुंनो आखायाव लाफैदों दा पेमेन्टआ रिफान्ड जानांगौ बे बयनियावबो साफ्रोमनियावबो बे डिमान्ड जादोंमोन दा ओरै डिमान्डआथ' थाबाय नाथाय साप्लाया जागोन ना जाया बेखौ साननांगौ बाथ्रा दा साप्लाइनि खोथायानो जाहैदों आरो डिमान्डआथ' दंमोन बयनाबो दा बेखौनो लानानै नैबेयाव माखासे हरै अफिसनिफ्रायनो सासे आंनि नङा सासे मानसिनियाव लोगोनियाव बे नटिफिकेसना फैदों आरो हथात मेसेज फैदों बे मेसेजनिखौनो लानानै नोंथांमोननो खिन्थानो होदों आं जानांगौ बेयाव बयनावबो थांखादोंआनोखा अब्लाबो खायफाया मेसेजखौ नाया लोगो लोगो डिलेटबो खालामनो लाङो बेबो मोनसे बेनि थाखायनो खिन्थाना होनाय जाहैबाय नुनो मोनदों पारसुइं टेट बि एड or DLED applicant revise your data by relogin and upload self-attested admission receipt failing which your application will be rejected बे मोनसे समाव फैदोंमोन 20 अक्ट'बराव बेखौ नुनो मोनदों नोंथांमोनहा मा होनदोंमोन जोंनो DLED बा बि एड लानायनि एडमिसन रिसिप्ट बिदोंमोन नाथाय होनो हायाबा रेजेक्ट जागोन होनदों आरो रेजेक्टबो जाखायो बाहाय नुनो मोनदों नेक्स्टआव नोंथांमोननियाव एप्लिकेसनखौ दानिया जायफोरा खालामनो हादों खालामनो हायाखै बेनि नेक्स्टआव जेला एडमिट डाउनलड खालामनो नांगौ अब्ला मोनसे नटिफिकेसन फैलायबाय गावबा गावनिखौ लगइन खालामनानै नायनो होननानै सोरसोना रेजेक्ट जाखो सोरसोना रेजेक्ट जादा बेखौ दानिया नायदो लास्टआव बावैसो फैनाया बेनो जाहैबाय नोंथांमोना नुनो मोनदों नैबे आसोल खोथाया order for refund of TET fee against rejected applicant जागोन बियो is issued to PMTG per Y the amount after deducting process cost will be credited to the account from which it was received दानिया मा होननाय जादों बेखौ गोसो होनानै खोनासंदो लास्ट पइन्टआ बेनो मानो नांथारगौआ जे जोङो एप्लाइ खालामनाय समाव जाय एकाउन्टनि गेजेरजों जोङो पेमेन्ट खालामहरदोंमोन एग्जामिनेसन फिसखौ दा बै पेमेन्ट खालामहरनाय एकाउन्टआवसो बेनि एकाउन्टआवसो ट्रेन्सफार खालामहरफिननाय जागोन होनदों रिफान्ड खालामहरफिननाय जागोन होनदों फैसाखौ अब्ला साननानै नायदो खोथाया साननांगौआ बेनो जाहैबाय दानिया नोंथांमोननि गेजेराव जायफोर एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोनहा गावनि क्रेडिट कार्डखौ बाहायनानै हथात गावनि बेंकनि थ्रुयै जुदि पेमेन्ट खालामहरदोंमोनबा बियो लाखिनि खोथा बेयो जाहैबाय नोंथाङा नोंथांनि पेमेन्टखौ लोगो लोगो नोंथांनि एकाउन्टआव बियो रिफान्ड फैफिनसिगोन नाथाय साननांगौआ बेनो साबैसेया बेखौ खालामदों दानिया माखासेफोरनि थाखाय माखासेफोरा बबेबा मोनसे सकआव दखानाव सोरनिबा बबेबा सार्भार पइन्टआव अनलाइन खामानि मावग्रा बबेबा पइन्टआव सार्भार पइन्टआव जुदि नोंथांमोनहा बेखौ एप्लाइ खालामहैदोंमोन अब्ला बिथांमोननि फैसा होनानै केस होनानै बिथांमोननि क्रेडिट कार्डनि थ्रुयै बिथांमोनखौ पेमेन्ट खालामनो होदोंमोनब्ला बै बिथांमोननियावसो बे फैसाया हाबफैसिगोन बेखौ सिन्था खालामदो अब्ला दानिया मा खालामनांगोन नोंथांमोनहा बै जायफोरा दखान होदोंमोन दखानाव नोंथाङा जायनो मानसिनाव एप्लाइ खालामनायाव पेमेन्ट खालामहोदों जाय सार्भाराव जाय अनलाइन खामानि मावग्रायाव बिथांनियाव थांनानै बै पेमेन्टआ
रिफान्ड जाफैना जाफैया खबर लाहैनांसिगोन आरो खबर लानानैसो नोंथांमोना मोनगोन गासै बेसेबां थांदोंमोन बेखौ आरोखि। नाथाय सार्भारनि चार्ज लानायखौ बिनो मोननाय नङा दे, बुंखाबाय। उल्थायै नोंथाङा लाजानोसो हाफिनगौ। एसे सार्भारनि पेमेन्टनि चार्ज हरनायनियाव गावसोर मावनायनि लायो 50 थाखा 60 थाखा, बेखौ लाफिननो मोननाय नङा। एगजामिनेसन फिसआ बेसेबांमोन बेयो बिथांनि एकाउन्टाव हाबफैगोन, बेखौसो नोंना मोनफिननाय जागोन। दा बेनोमोन, खोथाखौ बुजिबाय जानांगौ नोंथांमोनहा। जायफोर नोंथांमोना मोजाङै आरो गावबा गावनि मबाइलाव फैदों बेखौ नायनानै लानायावनो बुजि मोनखादों। अदेबानि खायफाया जाहाथे नायसनालासे दाथा, बेखौ आं बुंनाय जादों। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियामोन। चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामदो, नटिफिकेसन बेल थुनानै लादो। एसेनोसै, गोजोन्थों।